खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ मोनसे गोजोनथाव खौरां। दिनै 1 जुलाइ दिनै 1 जुलाइआव सा 11 बारग' NDFBनि दैदेनगिरिफोरखौ जोबथेसालिनिफ्राय बेल होनाय जागोन होनना खौरां मोननाय जादों आरो 2 जुलाइ खालि क'क्राझार जोबथेसालियाव थानाय सा 35 बारग' NDFBफोरा जेलनिफ्राय बेल मोननानै गबोसिगोन होनना रनजित बसुमतारी बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। गलाघाटआव आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि गारिखौ गाग्लोबनो नाजादों। थांनाय मैया गलाघाटआव गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि गारियाव बथल खुबैनाय जाथाया जायगायाव दुंहाव थासारि सोमजिहोदों। जाथायजों लोब्बा थानाय सासे आइजोजों लोगोसे 4 दुथां सुबुंखौ पुलिसआ खाबाय होनना खौरां मोननाय जादों। हमजानाय सुबुंफोरा फारियै पार्थसारथी बरा, रूपान्तर तान्ती, राहुल शइकिया आरो तृष्णा चुटिया होनना मिथिनो मोन्दों। आयेन बेरेखा बाला जावनायनि सायाव रिपर्ट खालामनो थांनाय समावनो खौरांगिरिफोरखौ गाग्लोबदों माखासे दुथां सुबुंफोरा। ND24 नि खौरांगिरि बिमल ज्यति नाथजों लोगोसे खौरांगिरिफोरनि मोनसे हानजाया हग्राजुलिनि पन्सानैतआव आयेन बेरेखायै बाला जावनायनि सायाव रिपर्ट खालामनो फैनायनि उनाव खौरां बुथुमनानै फैफिननाय समाव गोबां खौरांगिरिफोरखौ बाला माफियाफोरा गाग्लोबना बिमल ज्यति नाथखौ जोखोम खालामनाय जाथाया ओनसोलनाङैनो फिनजाथाय सोमजिखांहोदों आरो खौरां बिजोंनि गेजेरजों दुखु मोननाय फोरमायथिदों बिमल ज्यति नाथ बिथाङा। मख'नो गोनांदि बाला माफियाफोरा सासे खौरांगिरिखौ गाग्लोबनाय जाथायनि सायाव गोख्रोङै सोंखारिदों। सनितपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि एनुस मोसाहारि बिथाङा खौरां मेलनि गेजेरजों आरो दुथांफोरखौ थाबैनो साजा होनो खावलायहरदों आसाम सोरखारनिसिम। BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा सेरफांगुरि बाजाराव थांनाय मैया रुंसारि टिकेन्द्रजित नार्जारि गोसोखां डिजिटेल मिनि सिनेमा हलखौ मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों थांनाय मैया बेखेवना होबाय। मख'नो गोनांदि बर' सावथुन मुलुगखौ जौगाखांहोनो थाखाय खोथा होनाय बायदि डिजिटेल सावथुन दिन्थिफुंसालि लुफुंना होनो मोननानै गोजोननाय फोरमायथिदों BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। फैबाय थानाय समाव आद्रा थानाय सावथुन दिन्थिसालिखौ थाबैनो लुफुंगोन होननानै बुंथिनायखौ नुनो मोन्दों। आरोबाव रायजो राजा नोंथांमोननि अननाय आरो हेफाजाबाव बेबायदिनो जों अराय बर' राव थुनलाइ हारिमुनि खामानि मावलांगोन होनना प्रमद बर' बिथाङा खौरां मेलनि गेजेरजों बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे बर' सावथुननि गिबिसिन आलायआरन सावथुननि बिथोनगिरि जोंदाव बड'सा बिथाङा थांनाय मैया क'क्राझार जिल्ला सेरफांगुरि बाजाराव रुंसारि टिकेन्द्रजित नार्जारि गोसोखां डिजिटेल मिनि सिनेमा हल बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानो मोनना गोजोननाय फोरमायथिदों। बकाघाटआव पुलिस बिफाना 2 दुथां सुबुंखौ एनकाउन्टार खालामदों होनना खौरां मोननाय जादों। बकाघाटनि पानबारि CRPF केम्पआव ग्रेनेड खुबैनाय जाथायाव लोब्बा थानाय भबेश कलिता आरो सन्जिब बरुवाखौ पुलिसआ एनकाउन्टार खालामदों होनना खौरां मोननाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला दा बिसोर सानैबो जरहाट मेडिकेल कलेज हस्पिटालाव दङ होनना मिथिनो मोन्दों। धुबुरीयाव 800 ग्रामनि नंखाय सनाजों लोगोसे 3 सुबुंखौ हमनो हादों पुलिस बिफाना। हमजानाय 3 सुबुंनि मुङा फारियै सरहेब आली 55 बोसोर बैसोनि, सदेक आली 58 बोसोर बैसोनि आरो सरबेस आली 35 बोसोर बैसोनि होनना खौरां मोननाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला हमजानाय 3 सुबुङाबो
धुबुरी जिल्लानिनो होनना मिथिनो मोनदों। अरुणोदयनि मुङाव मुलाम्फागिरिफोरनिफ्राय 500 रां जाख्ल'नायनि गोख्रों अजद दैखांदों। धेमाजि जिल्ला गेजेर जनाय ओनसोलनिफ्राय मोनसे अरुणोदय आसनिनि मुङाव रां जाख्ल'नाय जाथाया सोराङाव फैदों। जितेन बर' मुंनि सासे सुबुङा रामधन धिखारि गामि पन्चायतनि 2 नं उलनि आरो गुबुन गुबुन साखाथि गामिनि गासै सा 125 आइजोफोरनिफ्राय अरुणोदय आसनिनि मुं थिसननायनि मुङाव 500 रां लानानै मुं थिसननायनि अजद सिखारदों। बेखौ लानानै थांनाय मैया थागिबि सुबुंफोरा दुखु मोननाय फोरमायथिदों आरो आयेननि राहा लानायजों लोगोसे साजा होनो खावलायहरदों आसाम सोरखारखौ। एम.डि. डेन्स एकाडेमिया मावबादा खुंफुंदों। तामुलपुर जिल्लानि बेन्दोङाव थानाय सुक्लायाव थांनाय मैया गोदानै एम.डि. डेन्स एकाडेमिनि बानजायनायाव गोलोम बोथोरनि फरायसालि बन्द'खौ नोजोर बोनानै बेसेन लायालासिनो मोसानाय मावबादा खुंफुंनो थाखाय थांनाय मैया बेखेवबाय। मख'नो गोनांदि सुक्लाय जोहोलावफुरि पार्कनि साखाथियाव थानाय सुक्लाय सेरफां अडिट'रियामाव नब्लाङाव एम.डि. डेन्स एकाडेमिनि बिगोमा बिक्कि दैमारिनि बानजायनायाव थांनाय मैया बेखेवनाय जादों। मख'नो गोनांदि थांनाय मैया गिबि मावबादा बेखेवनाय हाबाफारियाव गोबां मोसानाय फोरोंगिरि आरो फरायसा जोथोनगिरि बिथांमोननि नुजाथिनायाव जानानै थाङो। एम.डि. डेन्स एकाडेमिनि मावबादानि सायाव गुवारै मिथिनो गोसोब्ला जानबुं अनजिमा 7002491579 आव थोंजोङै फोनांजाब खालामनो हागोन। नि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।